যত্ন হর কাহাম চোরাই বাড়িব তাবুক পুনে তেই ক্যালকাটা শিলং গুয়াহাটি আসাম ওদের পর জাগানি প্রায় 10-11টা বাস ফাই সপাইকা আর নিব গোসাজাক বরক রকনি যে জঞ্জাল আবরক ফেসবুক লাইভ রকবো কিসা মিসা নুখা বেলাকে হয়রানি দङ কারণ ফুং রগ আইসুক রগ সপাইজাক অথচ তাক পর্যন্ত বরনি স্ক্রিনিং রক বেবাক পাইফানো ট্রান্সপোर्टेशन বর্ণ আগুলি বা জানিজা কামি জোড়া তুনখাগনানি মংসাফান ব্যবস্থা ইংয়াবই হয়রানি দংমানি অরনিব एक्चुअली घटनाके हाइसे जोंथ तिप्रामथा जों सरकारिया गभर्नमेन्टया सिनि थानि हिउज परिमाणे क्रर रांबो क्रय हाइपानो जों एज ए तिप्रासा एज ए तिप्रा सिनि रेसपन्सिबिलिटी न जों जा मानसाक जों निबायनानै जों ट्राई खाइ दङ बुबाग्राबो ट्राई खाइ दङ जों गभर्नमेन्ट जे जागाबो बेबाक खायनानै नांमानि जागाबो गभर्नमेन्ट निस्लै बाराकुक जों सामं थाङै दङ मन्त्रीनि जागाबो मन्त्रीनि फुन सुइच अफ बुंफानो सिनि सुइच अन खालायनाय मन्त्रीनि रेसपन्सिबिलिटी न सरकारनि रेसपन्सिबिलिटी न जों यागना हारै दङ इनके अमाय सिचुएशन प्राय 9-10टा बास फाइ सपाइका ताबो हयरानि जाक हयरानि माने किसिसा कारण कमाहाय आनो गुवाहाटीनि सिनि राजु देबबर्मा सिनि जे खरकसा एक्टिविस्ट ते TSF नि खरकसा दं बन आरोनि जत लिड खाइनाय रै हरबायो थिगना खाइनाय सालनै सिगां राजु आनो सहरका दा सुक्ला नुवातिया ब चुराइबारिनि सिमि बेबाक गाड़ी एरेन्ज खाइनाय रबाइसिनाय इनके बनो बेबाक अर्नब जानिजा नगद तुनखारनानि व्यवस्था खाइसिनाय हिनि गा कगनो बानो सहरका इनके बुबाग्रा बानो सहरका बेस बेलाय काहामकक सरकारनि सि बेबाक खाइनानि उचित आ जागाव एटलिस्ट चुराइबारिनि थेके पनो बरक सरकार तंमानि बरनि रेसपन्सिबिलिटी आसनि सेके पनो आसफन ना खांगाके आबो बेलाय सि काहामकक आहिनि वानसकै आबोनो आं एप्रिशिएट खाइनो तंगो इनके ब खाइथों आबो बेलाय काहामकक सि हिनि आं बनो सहरका अथच तिनिबो हंके जे कक्तमा मानमानि बा सोशल मीडिया रक्तै जे ताबुक जे कक खनाय तंमानि यें ते कक्तमा मानमानि आबंके बेलायके लासिमा संसा आबाय खाइमानि बेलाय के चाया बनो बार कल खाइका आरो निबो सकपाइनाय रक बस गारि नाहिन गसे जाखंके बा वाइसे के सावो सारमे बारबाय कक सालाय तंग हिनै वाइसे के सावो माइचाय तंग हिनै वाइसे के फोन रिसीव खाइया वाइसे हंके ओ मिया निसिमी आखलिक निसिमी ब दायित्व नाय गसै सहरमानिसि ताबंके फोन रिसीव खाइया वाइसे के साबजान एमले बाय कल सालारि रवो गारि खुंसासो रवानो तामके बा रांके नरक मारनाय आमाहायरके फाइजलामि खाइतों गांके आमाहायरके फाइजलामि खाइतों गांके ताबके शेष पर्यन्त के गारि रहरि तंग डीएम न सहरका फाइतों हिनि सामang ताबो गांके शेष पर्यन्त के तामंका ताक उनके बरहर्स मालियन छौ गारि खुंसा रहनाय 17 जना काइमानो नरक निजेनि गारि बारा पकेट नि थेके रै माफाइने आहायरन छौ इनके अमाहाय जदि फाइजलामि खाइकांके नरक सरकार तंगनाय एकजन जुबक लिडार आमायके खाइकांके बरक आसक लेंगमा लेंगसा फाइमानि जागाबो अबायके हयरानि खाइकांके मचा चाबा अब बेलायके सेलेंगमा संसा सामुं हाइसि अब एकटा क्राइम हाइसि अमाय सिचुएशन बरक रनो हाइके थंगमानि जंजालो खिखलायमानि एमनितेसे नरनि गभर्नमेन्ट मुंसाफान खाइमिया नरनि गभर्नमेन्ट एमनितेसे फेल्युर अ जागाव से नरक अब हाइके तैबो अर जागाव बरकनो सातगो निजेनि रां रै बैसुबाय तो मानि जागासे दसे नरक फारिया डाइरेक्ट सादे कोनो फारिया डाइरेक्ट सादे हाइसे तामनि बांगाइले बरनो हयरानि खाइबा आरो नायरिया आबनि बांगै अ जे जिनिस आबो बेलायके चाया नरक जदि रैमि हांगाके जोंनो व्यवस्था खाइखामंले फारिया सादे बुइना आसारैले तानि बांगै हाइके देरा रोबा लामाबो इनके आबो नि बांगै ताबो फाइनाली जों बुबाग्रा बाय सालायका तैबो रां 60,000 खरस खाइनाय जों आरनि सिमि ट्रान्सपोर्टेशन खाइनायनि बांगै सिनि तिप्रा मथान थेके फाइनाली ब आबो जों खबर चिनार थानि सपाइका ब खाइमालिया आबनि परे हिंगाके ना
जों बेबस्था खायखा तैबो रां 60,000 खरच खायनाय जतन जानि जे जागाओ तुनै रैनानि बागै आबोनि बागै पेसेन्ट नारक बायदि जतन जों बेबस्था खाय दङ तामखेबा तिनि तैबो रां 60,000 एक्सट्रा जों खरच खायफिका हंगा तामखेबा जों बरकनो रनाय हिनै साहर माबा नरनि बिसिंनि बरकनो सुक्ला आरनो एरेन्ज खायरिसिनाय हिनै बा गभर्नमेन्ट रक एरेन्ज खायनाय हिनै खोना मानिबा जोंबो बरकनो रेसपन्सिबिलिटी नावनो हिनै वानसक तंजागै तंजाखा हंगा ताबुक गभर्नमेन्ट से हंगा सरकारनि बरक से साइ दं हंगा बिसास तमा थासिनाय बिले पयतो तमा चासिनाय बिले ने ताबुक खास खायलिया ताबुक रिपोर्ट मांखा हंगा ताबुक जों स्टेप नाहारफिका नरक जानजा नगो सगानो जों तंगो तिप्रा मथा सब समय नरकनि लगे तंनाय तावाना बायदि हामबाय।